थाइजौआ बेनोसै नै लोगोफोर अयथासार थाइजौआबो देग्लायहाय सेवस्लायस्लाय सिरिनानै सेवस्लायस्लाय होननानै जोङो बेखौनो आसार खालामो खानो नागिरदों दिनैहाय लोगोफोर। हेल' लोगोफोर, वेलकाम बेक टु माय चेनेल। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नै लोगोफोर, जोङो थाइजौ खानो नागिरदों, बेखौनो नोंसिनो शेयार खालामनो सानबाय आं। बिराद सायदुं नै, अयथासार सायदुंआनो। नै थाइजौआबो दङ, आसार खालामोहाय खानो नागिरदों जोङो। नै सिखा लाबाय लोगोफोर, एसे हाग्रा एवस्रोदनो थाखायहाय, मानोना बिराद थाइजौखौ खालामो मोननाय नङा जों, ओंखायनो नै एसे दानस्रोनानै लानोसै। स' नायलांदो, आं एसे एवबावनि। खस्थ' खालामाला जाया लोगोफोर, गासिबो नै खस्थ' खालामनांगौ। खस्थ'नि फिथाइया गोदै। नै हाग्रा एवनानै गोलोमफ्रुबाय दा नोङो? आइसक्रिम फैदोंमोन। जाबायहाय। जाबाय? जानायसै दा? औ, मा एसे सान्दुं गोसा थोस थैगोनसो। औ, थाबसेबसो लाबोदों, मैगं खाफिननांगौ। जेनेबालाय गोलावखौ लाखिदो, लाखिदो। नै बेयाव बग्रोबाय। गोलावै एसे थाइखा फेंखाथे। दे बुस्रिबाव एसे। दोनहरदो, बाल्थिङा ओरै खाथियाव लाबो। थाथों बाल्दा खननाय जमानो। फिस्रिग्रिनि नै गावफैबायसो नै। दान्दाया लावद्रायदों जोंने। नांगोन, जोंना नांगोन। थाइजौआबो गोथावखा जोंने, दैरोम दैरोमनो स्रेम स्रेमल'खा। हनै हरैबो दङ। गावजोबबायसो नै। फिसाफ्राबो खुरदों बाल। हनै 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 ओइलाय। दा खर'आ नांला गावलायबो। नांबावगौ? नै बे लहराय लांखानायसो बियो। र' बाबा।
Ayang balcing lain deh. फाइनालि खाखांबाय लोगोफोर बिराद गोलोमजोब्बाय नै गरम जाजोब्बाय मेंबाय मेंबायहाय थिखोना बाल्थिंनि मोनबाय लोगोफोर नै बेखिनियानोसै गावजोब्बाय नै थाइजौआबो गोजौनिफ्राय गोग्लैबाय नालाय हाया गोरा बेखायनो गावजोब्बाय बियो जिखिनि हायो आसार खालामनोसै लोगोफोर बे थाइजौखौहाय आरो नेक्स्ट भिडिअआवहाय आं नोंसिनो आसारनि मोनसे भिडिअ लाबोगोन लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासे नायनानै होनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर लोगोफोर आरो जुदि गोदानब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालाम